Masanai, Chungalakin Khatum Khatini, Chungo Simon, 3 বছর পর তিনি স্টেট কনফারেন্স সঙ্গ তিনি পার্টি আইপিএফটি তিনি পার্টি আইপিএফটি 2009 হইতে जों ताकबोदो जों सामखाय दङ दिनै एकै कायसना नाहरमो जों डिपार्टमेन्ट अचिभ मा खायनाय स्टेट होदों जों अचिभ मा खायनाय अबन दिनै एक नम्बर एजेन्डा दिनै आबन मासाव दिनै जों आं दुटा हामबाय माराव दिनै सापर्टारनो विभिन्न दिनै स्टेट नि डिविजन लेभेल नि फायै बरजनो बुथ रिगै एप्लाइ खायखा दिनै पार्टी आइपिएफटी डेमोक्रेटिक पार्टी जों सेलेक्शन या इलेक्शन फायो अब आगे बंखा थ्रू इलेक्शन जों एप्लाइ खा आबं आं बलाय हामबाय मारनाय दिनै पार्टी नो दिन दल नो तैबो हामबाय मारनाय अजराव दिनै प्रेसिडेन्ट एक्स प्रेसिडेन्ट दिनै एनसि देबरमा ब बयस गोबां फनो बनि बखा बलाय करा बनि सामं बलाय गाहाम जों बलाय हामबाय मारावबो ब असुक बयस फनो जों बाय दंगबो बनि कगलाम बनि वान सुमुं बलाय गाहाम आबन जों बनो हामबाय मारनाय तै बनि कन्ट्रिबिउसन नो जों होयैमाया तै दिनै जों बलाय खुसिंखा जों यां एन्ड डायनामिक दिनै जीएस जों मानखा दिनै दरन त्रिपुरा ब एजुकेटेड फरक्सा तैबो दिनै यां एमएलए दिनै प्रशान्त देबरमा बर जयेन्टलि जीएस जोंनाय एक नम्बर 2 नम्बर रोंनाय जों बरक बाय जों बोसां थांनाय आं खागागो जों बोसां सालो दिनै सामं बलाय गाहामनाय तै जनगण भाइनो खागागो दिनै पाब्लिक रक स्पेशली इंडिजिनियास पिपल रक जों एक्सेप्ट खायनाय जों दिनै सामं लुबै दिनै कन्ट्रिबिउसन लुबै आं खागागो दिनै पार्टी तो रागै फैनाय जों साइमानो जत साइमानो अब कोनो खखय करै जों एडिस इलेक्शन नि परेबो दिनै किसा प्रब्लेम मुखा दिनै किसा कर्मीरक किसा माने उइक मुखा किन्तु आं खागागो जों दा एप्रिल मास निसिन जों सामं सुरु खायरनाय दिनै पार्टी तै जों रिसाबल खायमानि बागै रिफर्म खायनो दायो जों आगगनाय आं खागागो अवश्य दिनै पाब्लिक रक नाहरै दङ राति परम्परा नाहरै दङ दिनै डिसिसन बा दिनै स्टेट कन्फारेन्स तामो रेजाल्ट तामो नाय अब जों बर नाहर दङ विदिन ए वीक or 1 or 2 week बिसिङाव जों दिनै स्टडी खायनाय दिनै प्लान प्रग्राम जों तयारि खायनाय दिनै जों बालाय शर्ट टाइम नि बागै जों काहाके मिटिं लाइमालिया विदिन very short period of time within 1 or 2 week आं जतन कल खायो दिनै जीएस नो कल खायरगै आं जाते दिनै प्लान प्रोग्राम एक्शन प्लान जों तयारि खायनाय मनबा दिनै लाइ शर्ट टाइम जतन हाजाल फाइनेराव माइर अफिबायखा आरो जों दिनै पुरा जों दिनै सीसी मेम्बर जों कल खायमालिया आफानो आं खागाव बालु जन एक्सेप्ट खायनाय बालु जन हामजागनाय जों दिनै यंग जेनेरेशन जों आगै फाइ दङ दिनै पार्टीनो हामजागै दिनै आइपिएफनो हामजागै तैबो दिनै दाबिनो हामजागै जों अरिजिनल जों पिपलान नायनाय जों स्टेट डिमान्ड जों अरिजिनल जों खायगो आबो जों पाब्लिकआव मातलांनाय दैथिन पार्टी जों मारावनाय अकक सैनो हायनो हाय जतन आंनि पाइपले हामबाय खुलुमबाय Sir, in this situation, what do you think will be the biggest challenge for the IPFT to revive back to its original position where it was? First of all, we have to regroup our party. Since our party have some confusion and some problems going on. So, first of all, I think we have to get strength, our own party. We have to regroup our party and we have to go to the field and meet the people. What is wrong going on among our party? That will be scrutinized, that will be taken care of. So I think within few months, I think everything will be okay. Do you think the greater Tripura land demand that has come from the Motha, that is a issue that has been hijacked from IPFT that way? That part I cannot tell clearly. In short time, it's not by individual view. With togetherly, all the CC members will be called and will take an opinion. So of course, we are the original one, as you all know. IPFT is the 2009. We are fighting for the cause. Our main agenda is statehood demand. So now, maybe Motha or somebody else they came with a greater triple land. But it is through negotiation, through dialogue, we can solve the problem. But I think, first of all, I believe that my party should be strong. My party should be more